बड'लेण्ड डान्स मास्टार सीजन 1। दायो जोंनि गेजेराव नैथि खेब मोसाखावरि हिरामनि उजिरा मोसाफैगोन। जों स्टेजआव फैनानै मोसाफैनो खावलायनाय थाबाय। मिस हिरामनि उजिर आखाइ खबना हो रायजोफोर एसे। Oh my god आखाइ खबना हो रायजोफोर। गोबां मोजां मोसाबाय। गोसोनि बिबार बारि बारि। दसे सम जों बिबार बारियावसो बेरायहैबाय। दसे सम सिखिरि जानानै
अ नों बिबार ना आं सिखिरि आं बिबार अ नों बिबार ना अके स' गाइस जोंनि गेजेराव दायो मिस हिरामनि उजिर दङ गोबां मोजां मोसाबाय जोङो समायखौ नस्थ' खालामालासिनो जोङो रायजो राजाफोर खावलायो नोंथांमोना नोंसिनि भटखौ होदो आरो जोंनि गेजेराव दंखायो नायबिजिरगिरि मिन्स जाज स' आं गिबियावनो खावलायनो सानबाय मिस्टार देंखो ब्रह्म सारखौ आं फिन खेबसेबाव बिथाङा मिस हिरामनि उजिरनि मोसानायखौ नुनानै माबायदि मोनखो हिरामनि उजिर बरायबाय मोजां जादों बायदेनबाय स्टेमलाय मोसानाय आरो एक्सप्रेसनाबो मोजां आरो आं मिजिंथियो आरो इयुनाव आरो साबसिन खालामनो हागोन आसा थिदों वेलकाम नेक्स्टआव रिंकुमनि मेडामखौ बिथांनि बानबुंथिखौ होनो थाखाय खावलायबाय बिथाङा माबायदि मोनदों मोसानायखौ खुलुमबाय मेडाम Hello. Beautiful song and beautiful dance. थेंक इउ मिस Classical लायो ना? औ मिस Kothak. मा year? एबारो लास्ट Last. मिथिखायो डान्सनि स्टाइलखौ नुबानो आखाइनि मुद्राफोरा क्लिन जादों थेंक इउ मिस मोजां मोनदों आं डान्सखौ थेंक इउ मिस थेंक इउ Hello. खुलुमबाय सार It was a very expressive dance. Expression बिराद मोजां जादों. Like the lip sync. स्टेजखौ कभार खालामजोबदों बेबो बिराद मोजां जादों. थेंक इउ सार आंनि क्लासिकेल एक्सपर्टआनो बुंखाबाय बा बुंनांगौ जेबो गैला. But it was very expressive dance. Thank you. थेंक इउ सार थेंक इउ नानि नोंनि मुङा मा नाम हिरामनि उजिर बेसेबां बैसो 14 years क्लासआ एबार 10 गोबां मोजां मोसादों दायो जोबथा बोसोर होन्दों नामा नोंना मोसानाय क्लास कचिंआ आदसा गोबां मोजाङानो दे थेंक इउ